나서 바리 호나니 무가소 sergao dongo sergao kenaso okrangao dongo okrangao kenaso बे धोरोमा बबे समनिफ्राय जागायजेनामोन बेखौ बुंस' हाया जुग जुगनिफ्राय दिनै सोलिबोदों बर' माहारि जोनोम जानायनिफ्राय सोलिबोदों दिनैसिमबो दंबाय थायो आरो बे धोरोमखौ हमथानानै दिनै मोनसे आफादारि महराव खामानि मावनायनि थासारियाबो जोंनि गेजेराव फैबाय बेनिनो दुलाराय बाथौ गौथुम आरो बे दुलाराय बाथौ गौथुमा बे धोरोमखौ फेहेरनाय फोसाबनाय सोदांनाय गासैबो हाबाफारिखौ लानानै दिनै मावगासिनो दङ आरो दिनैनि बे थेलामारायाव सानथामनि हाबाफारि लानानै 18, 19 आरो 20 बे थामथि बोसोरारि जि जथुम्मा बेखौ मावफुंनो थाखाय थांगासिनो दङ गिबि सानखालि बेवहाय नायगिदिंनो फैदों खारन 20 अक्ट'आव बेवहाय जोंनि मानगोनां भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा फैगोन आरो ओइदिनखालि जोंनि बाथौ धोरोमारिनिफ्राय 50,000निबो बारा सुबुङा आर'ज मेथाइ खनगोन आरो बिथां अमित शाहखौ जों बरायगोन आरो बाथौ धोरोमादि बुहुमनि बर'फोरनि मोनसे एखुथा मोनसे धोरोम आरो बेजों जि जोंनि बर' माहारिया थांनानै दङ बे बाथ्राखौ दिनै बिश्व दरबाराव मिथिनायनि मोनसे खाबु दं आं खोब गोजोननाय मोन्दों जे बाथौ गौथुमा बे गेदेरथार हाबाफारिनि गेजेरजों जोंनि भारतनि माने नखर मन्थ्रिखौ दिनै लाबोनो हाबाय आरो बिथाङा निस्सय जोंनि धोरोमनि सायाव गोबां बाथ्रा मिथिनायनि खाबुखौ मोनगोन दा जोंनाव मोनसे दाबि दंबाय थायोमोन जे गुबुन गुबुन धोरोमफोर बायदि बाथौ धोरोमारिफ्राबो जे जोंनि जे संबिधानिक भाबै जे इजिम लिरनाय जायो जे हिन्दुइजिम ख्रिस्टियानिजिम जेरै बिदि लिरनाय जायो जे धोरोमनि जे मोनसे कलम थायो बेवहाय जोंबो बाथौइजिम लिरनो हानायनि मोनसे सुबिदा जाहाथे जोंनि गेजेराव फैयो बेनि थाखाय बाथौ धोरोमारिफ्रा दाबिबाय थानाय जादों आरो बे बाथ्राखौ जोङो भारत सरकारनोबो मिथिहोनाय जाबाय रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डिया बेनिबो मिथिहोनाय जादों आरो बेनि दाबिया दंबाय थायो आरो बेखौ लानानैनो जोंनि मानगोनां नखर मन्थ्रिनि गुबैयै मिथिहोनायनि खाबुआ साबसिन जाबाय आं मिजिंथिदों फैबाय थानाय समाव निस्सय बाथौ धोरोमारिफ्रा बाथौइजिम लिरनायनि जि खाबु बेखौ हयथ' जों मोनगोन जों आसा थिदों बेवहाय गोबां हयथ' फर्मेलिटिसफोर थागोन बेनि सायाव हयथ' सावरायगोन हयथ' रिसार्च खालामगोन आरो बिनि क्राइटेरियाफोरनि सायाव हयथ' डिसकास जागोन आं मिजिंथिदों जे उनावहाय बे हाबाफारिया निश्चय जाफुंगोन आरो दिनैनि तारिखआव बे सानथामनि जे हाबाफारि जे गौथुमनि बेयो मोजाङै जाफुंथों आफा बोराइ बाथौनि खाथियाव आं आर'ज गाबो नखर मन्थ्रि आङो नै दा नायगिदिंजोब्बाय जिखिनि थासारियाव जों दा हाबाफारिखौ मावफुंनो नागिरदों बे खोब मोजां जादों आरो आं सानो खोब डिसिप्लिन भाबैनो आब्रुथि गोनाङैनो बे हाबाफारिखौ जों जाफुंसार होनो हागोन खारन ओनसोलनि रायजो राजा बाथौ धोरोमारिफोर बेनि अनगायैबो गुबुन गुबुन धोरोमारिफ्राबो बे हाबाफारिखौ जाफुंनायाव बयबो मदद होदों दा गतिके इसोरा जोंखौ मदद होगोन आफा बोराइ बाथौआ जोंखौ मदद होगोन आरो बे हाबाफारिया मोजाङै जाफुंलांगोन होननानै आं फोथायनाय दं। थेंक इउ सार।